हेलो फ्रेंड्स नोंथांमोननि थाखाय आं मोनसे गोदान भिडिअ लानानै फैबाय आसाम पुलिसनि एडमिट कार्डनि नटिस भिडिअखौ मोजाङै नायलांबाय थायोब्लानो जाबाय बेयो फैदों आसाम पुलिसनि सब इन्सपेक्टर आनआर्म ब्रान्च जायफोरा माने बेखौ एप्लाइ खालामदोंमोन बेहाय टोटल 597 टा पोस्ट दङमोन 2018 आवनो फैदोंमोन दे बे जितु माने नटिस बा एडभार्टाइजमेन्ट बे 2018 आवनो फैदोंमोन ओमफ्राय आइ थिंक उनाव बारायना होफिनदों बायदि मोनदों बे पोस्टखौ मानो होनब्ला फार्स्टआव 2018 आव एसे खम दङमोन पोस्टफोरा ओमफ्राय बियो 597 जाबायना एनिवे जायफोरा बेखौ एप्लाइ खालामदोंमोन एसआई आसाम पुलिसनि एसआई माने सब इन्सपेक्टर यूबी आनआर्म ब्रान्च को जायफोरा एप्लाइ खालामदोंमोन नोंथांमोना दिनैनिफ्राय माने 3 सेप्टेम्बर 2020 निफ्राय 3 सेप्टेम्बर 2020 निफ्राय नोंथांमोना डाउनलड खालामनो हागोन एडमिट कार्डखौ आरो बे एडमिट कार्डखौ बिथांमोना जितु slprb.assam.in अफिशियल वेबसाइट slprb.assam.in बेहायनो बिथांमोना माने होगोन होनना बुंदों स' नोंथांमोना थांनानै बे वेबसाइटाव थांनानै डाउनलड खालामना लानो हागोन दिनैनिफ्राय डाउनलड खालामनो हागोन आरो बेयो 16 सेप्टेम्बर 2019 सिम थागोन 3 सेप्टेम्बरनिफ्राय 16 सेप्टेम्बरनि गेजेराव डाउनलड खालामना लानो नांथारगोन जुदि माबाफोर डाउनलड खालामनायाव प्रब्लेम जादोंब्ला नैबे फन नाम्बार होदों आरो WhatsApp नाम्बार होदों स' फन नाम्बाराव जायफोरा गोसो दङ कल खालामबानो जाबाय आरो WhatsAppआव नोंथांमोना WhatsApp मेसेजल' हरोब्लानो जाबाय थ' क्लियारलि लिरना होखादों सोरबा माने WhatsApp मेसेजावबो मानसिफोरा फन कल खालामबाय थायो बेखायनो आं क्लियार खालामना होदों WhatsAppआव खालाम ओमफ्राय फन नाम्बाराव डाइरेक्ट कल खालामना लानो हागोन थ' गासिबो डिटेल्सफोरखौ बेहायनो मोनगोन ओमफ्राय जितु रिटेन टेस्टआ 20 सेप्टेम्बर 2020 निफ्राय स्टार्ट जागोन होनना बुंदों स' बेयो 2018 आवनो फैदोंमोन ओमफ्राय आरो उनाव पस्टखौ बारायनो हानायाव आरोबाव खनसे जाबावदोंमोन जायफोरा एप्लाइ खालामदों नोंथांमोनहा माने एडमिट कार्डखौ दिनैनिफ्राय डाउनलड खालामना लायोब्लानो जाबाय एनिवे दासिमनि थाखाय बेखिनियानो आं एक्चुअली बे साननैसो भिडिअ होआखै बेनि रिजोना जाबाय माने जबथ' फैदोंनो थेवब्लाबो पस्टफोरा खमखाय आं माने बारा भिडिअखौ माने बानायनो गोसो जायाखै आरो बेखायनो बानायाखै जेरै अरुण'दयनि सहायक पस्टनि फैदों स' बेफोराव माने बारा पस्ट गैया ओमफ्राय आरो पार्मानेन्टबो नङा नालाय बेखायनो बानायनाय जायाखै स' नोंथांमोननो जुदि भिडिअ नांगौब्ला कमेन्टआव लिरना हरब्लानो जाबाय माने खम जुदि पस्ट थानायनि भिडिअखौ जुदि बानायनांगौब्ला नोंथांमोननि गोसो आरोना आंहा बानायनायाव जेबो प्रब्लेम गैया दे जास्ट 5 मिनिट 10 मिनिटनि गेजेरावनो जायो ओमफ्राय एडिट खालामबाय आपल'ड होबाय बे आंहा जेबो प्रब्लेम गैया स' नोंथांमोना कमेन्टआव लिरना हरब्लानो जाबाय भिडिअ नांगौना नाङा स' दासिमनि थाखाय बेखिनियानो थेंक इउ फर वाचिं